Hey guys, खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोर आं दायो डिब्रुगड़ थांनो ओंखारगासिनो आरोना ओमफ्राय मानि थाखाय थांनो ओंखारदों आङो नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन ओमफ्राय आं दायो थांग्रोनोसै लोगोफोर थांनानै नोंथांमोनजों लोगो मोनहैगोन ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर जोबजासिम नायदै स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो स' लोगोफोर नै जोङो थांगासिनो आरोना दायो ओमफ्राय मोनहैसिगोनानो बारा गोबाव गैला ओमफ्राय नै बगिबिल दलं मोनबायानो आरोना लोगोफोर दसेनि उनाव मोनहैसिगोन बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय बेकग्राउन्डआव बिराद दावराव आरोना ओंखायनो आं भइस अभार होदों ओमफ्राय नै लोगोफोर जोङो बे जगन्नाथ मन्दिराव लामा जिङाव नालाय ओमफ्राय थांनाय बाजिनो एसे खुलुमलांनो होननानै हाबफैबाय आरोना ओमफ्राय टाइमाबो एसे सर्टमोन जोंनिया जों बेलेग खामानियावसो थांदोंमोन नालाय ओरैबायदि हाखु दाखुयै खुलुमनानै थांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअ लानायाबो आंना मावग्लुंजोब्बाय माने हाखु दाखु थाबायनायावनो होमबाबो आङो ससे लाथारबाय आरोना नोंथांमोननो देखायनो होननानै ओमफ्राय नोंथांमोना नायदो मोजां नङाबाबो माथो खालामनो आरोना लोगोफोर थेवबो लाबाय आरो आङो ओमफ्राय नै जोङो हाखु दाखु खुलुमबाय आरो बेहाय Bawa fai. Terus siap nak pulang kami ada Mandirao, tapi lego kapan kami Mandirao sih macam kami yang baik. Karena bang isi ni kau dong mah. Kau guys tanggung sen. Pengunci manci dah kau. स' लोगोफोर जों दायो बेनिफ्राय ओंखारलांसै आरोना खुलुमखांबाय ओमफ्राय नोंथांमोननो खनसे देखायफिनसै आं नायदो नोंथांमोना फुल मन्दिरखौ सिङावथ' हाबहैनो हाखायासै नालाय ओमफ्राय ओरैनो ओंखारबोबाय आरो मेन मन्दिरावल' खुलुमनानै गेटखौ नाय मोजाङैनो देखायजोबनो हायासै आरोना सरि दे बेनि थाखाय बेनिफ्राय माबार थांनोसै होननानै ओंखारबोबाय नै सेन्देल दोनग्रायाबो जि मोजाङै खालामना दोनदों मालाय बेखौ बारा गोबाव जायाखै खोमा होनाया जों सिगां थांनाय समाव गैयामोन आरोना ओमफ्राय दायो जोङो थांफिननोसै स' फाइनेलि गाइस नै जोङो मोनफैबाय आरोना मेन जायगायाव जेराव जों फैदोंमोन डिब्रुगड़ कानय कलेजाव फैदों आरोना जोङो ओमफ्राय बेयाव फैनायनि जाहोनानो जाहैबाय लोगोफोर आंनि बिनानावनि एग्जाम दं आरोना निट एग्जाम ओमफ्राय बेखौनो आङो दोननो फैदोंमोन ओमफ्राय आङो इन्ट्र'आव नोंथांमोननो खोथाबोनाय जायासै आरोना थांनानै खोथाहैनोसै होननानै ओमफ्राय दासो खिन्थाबाय ओमफ्राय नै केन्डिडेटफोरा एकदम लाइन पाथिजोबना दं आरोना हाबनो थाखाय रिपर्टिं टाइमा 11टायावनोमोन आरोना ओंखायनो जोङो बिराद हाखु दाखु फैनो गोनां जादोंमोन जोंनिफ्राय डिब्रुगड़आ एसे गोजान जायो नालाय ओमफ्राय नै हाबगासिनो ओमफ्राय जोंबो नेगासिनो आरोना एग्जामाथ' 2टानिफ्रायसो थेवबो जों नेनांसिगोन आरो दसे गोबावैनो ओमफ्राय नै लोगोफोर जोङो नेनो बानानै बिराद गरमबो नालाय ओमफ्राय आइसक्रिमबो जाबाय माथो खालामनो आरोना बेजोंनो टाइम पास खालामबाय बिराद गोबाव नेनांबाय आरो जोङो 5:30निफ्रायसो खमायाव जों 8टायावनो ओंखारबोदों न'निफ्राय ओमफ्राय दा 5:30सिम नेनांसिगोन आरोना गगा मोनबावनायसो होनबाबो जाबाय आं
स' लोगोफोर नै मोनाबाय आरोना एग्जामाबो जोबनो जाबाय ओमफ्राय नै गासिबो गार्जेनफोरा फैनानै नेफैलायबाय आरोना कलेज गेट मोखाङावनो ओमफ्राय जोंबो नेगासिनो ओंखारबोथारनोसै आरोना इसोरो नै ओमफ्राय ओंखारबोजोब्बाय ओमफ्राय बिनानावा मोनफैथ'वाखैनो आंना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय